बर'नि सरकार सोलायथायनि गोनांथार देखिए भैया आपके आंहा बेनि बायदि माहाजोन जानायनिबो कुनु सिमां गैया एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया मजा आया आगते मैं बर' आसिलु कारण डिसिजन 45 मिनिट फनाव आङो नांलाय हरदों जे नोंथांमोना गणतान्त्रिक मानसिफोरनि जि स्पेस बेखौ बन्द खालामनायनि अधिकार गैया होननानै कोई बात नहीं हादोर बेलाय सोरनि बिफानि हादोर रावहाबो अधिकार गैया गिदिर गिदिर मानसिफ्रा बुंलांदों उदांस्रिखौ मागिनानै मोना उदांस्रिखौ सेख'नानै लानांगौ आरो जोंनि अधिकार बिनि उनावसो आयाराम गयाराम थांना थायोना थाया जों मिथिया लिडारफोरनि गलाम बिदि समसिम बड'लेण्ड जाया बड'लेण्ड जानायनि उनावबो बे 2 मार्चआ जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन जानानै थागोन गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि खोथाखौ बावजोब्बाय जारिमिन नङा राजाया राजा जानो थानायनि सिमांखौ नुयो आरो दिनै बर' हारियावबो बेनो जादों लंकायाव जायनो थाङो बियो राबन जाबाय होननाय बायदि दिनै जोंनि गेजेराव मोनसे थासारि फैदों रायजोफोर दिनैबो बर' हारिया उदांस्रि मोनाखै बिटिसि मोनबाय बे बिटिसिजों मा मोनखो जोंलाय सोर मा मोनखो रायजोफ्रा बुंना मोनसेया जाबाय गोरिब गुन्द्रा आबादारिफोर आरो मोनसेया जाबाय फरायसाफोर सेंग्रा हान्जा जोलैफोर बिनि सोमावसारनायासो साक्सेस जायो आरो बड'लेण्डखौ मोननो थाखाय मोननै लामा लानांगोन मोनसेया जाबाय सरकारजों सावरायबायबो थानांगोन आरो अहरह आन्दलनाबो सोलिबाय थानांगोन आरो ओंखाय जोंनि गेजेराव राजखान्थि गेलेनो नागिरनायासो गोरोन्थि जोङो बेखौ लुबैयाखै नों राजखान्थि नेता जानानै थानो लुबैदों थाबाय था नाथाय बर'नि गांनाय उखैनाय सोबख'जानाय थगायजानाय नासयजानाय गादबजानाय बे जारिमिनखौ नोङो नेवसिनो नाजानो नाङा बे जारिमिना गोथां जारिमिन जोंनि दाबो दङ बिखायावनो दङ बे जारिमिनखौ नेवसिनो नाजानाङा बेवहाय रावनिबो मुलाम्फा जानाय नङा बेवहाय खहासो जागोन जोङो सानाखैमोन भारत सरकारा मोनसे षड़यन्त्र खालामनानैनो जोंनि सावरायनायखौ फोजोबगोन बेखौ जोङो सानबाय थादोंमोन नाथाय भारत सरकारा जोंनि आन्दलनखौ गिदों बिनिनो फोरमान नोंथांमोना नुदों फार्स्ट सावरायनाया जाबाय हांगार स्ट्राइक जाबाय रेल ब्लकेट जाबाय बिनि उनाव फार्स्ट सावरायनाया जाबाय सेकेन्ड सावरायनाया जाबाय दानिया थार्ड सावरायनाया जाला जोंहालायनो एमपिबो दङनो सानै एमएलएफोरबो दङनो बिराद गिदिर राजनाथि नेताफोरबो दङनो सावरायनाया थार्ड सावरायनायानो जाला जै रेल ब्लकेट खालामबाय 12 घन्टा बिनि सानसे सिगाङाव लाइजामा सफैबाय मानि फोरमान बेलाय मानि फोरमान बे आन्दलननि एचिभमेन्ट बियो आन्दलननि जाफुंसारनाय आन्दलनखौ गिनानै भारत सरकारा लिंहरनो गोनां बाध्य जाबाय थांबाय जोङो रायलायहैबाय सोंबाय जोङो भारत सरकारखौ मानो डेट मथे सावरायनाया जादिया बिथांमोना बुबु बाबा जाबाय अफिसारफ्रा बे दाय होबाय बेखौ आं बेखौ लाइजाम हरनो थिनदोंमोन बे हराखै सासेया बुंबाय ओरै मन्थ्रिया गैयामोन बुबु बाबा जालायबोबाय जोङो बिथांमोनखौ वार्निं होबाय बेबायदि खोनासंनो फैयाखै जोङो सिस्टेमा जानोबा थिग जानांगौ जायाबा बन्द खालाम जों बुंबाय सावरायनोबा सावरायाबा बन्द खालाम बिनि उनाव बिथांमोना खोथा होबाय जे सावरायनाया फैगौ 27 तारिखआव जाफिनगोन जोंनि सिगाङावबो रायखांबाय मोनसे एक्सपार्ट कमिटि लाबोनो नागिरदोंमोन नोंथांमोना मा होनो जोंनियाव सोंबाय लास्टआव जों बुंबाय थांनाय एक्सपार्ट कमिटिखौ नोंथांमोना मा खालामखो 1991-92 आव डक्टर भुपेन्द्र सिंहनि एक्सपार्ट कमिटिनि रिपर्ट दङ बेखौ मा खालामगोन नोंथांमोनालाय रावनियावबो गैया एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ जों सानदों खोमा एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ बिराद इम्पर्टेन्ट जिनिस जागोन बियो बेखौ नायनानै सरकारा मायबा मायबि खालामसोगोन एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ सरकारनियाव गैया बेमादों सोंनानै सोरनिबा आलमारियाव गोग्लैना दङ दाख्लै एक्सपार्ट कमिटिनि खोथा बरननायनि उनावसो जोंहा इउजि ब्रह्म बिथाङा गावनि आलमारिनिफ्राय बरननानै जोंनो जेरक्स खालामनानै रानजोबनानै होबाय बे एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ जेबो नङा बियो बेमादों सोंनानै दङ जों जेला बुंबाय मा खालामनो एक्सपार्ट कमिटिनो नोंथांमोना रायजो दाहैगोन नामा दाहैगोनबा जोंहा आफसुस गैया बिथां बुंबाय रायजो दाहैया रायजो दानो थाखाय एक्सपार्ट कमिटि नङा बिटिसिनि 4 जिल्लायाव डेभेलपमेन्टआ बोरै जादों बोरै जायाखै बेखौ नायनो थाखायसो एक्सपार्ट कमिटि हरनो नागिरदों आरो बेवहाय
सिमा बारायनो थाखायबो नङा ओरै सानजाहाजे जोंहा सनितपुराव आरो 2-3 लाख बर'फोर दङ धेमाजियाव दङ लखिमपुराव दङ बिसोरखौ बोनो हरनो थाखायबो एक्सपार्ट कमिटि नङा बे बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव बिटिसियाव 10 बोसोराव लाबनाय थाखाफोरखौ मा खालामदों मा खालामनाय बेखौ नायनो थाखाय एक्सपार्ट कमिटि दागोन होमबा आं सिदा बुंबाय आंनो डाइरेक्ट बुंबाय जे होमबालाय नोंथांमोना बेवहायलाय मानोथो रायलायनांगो बेखौलाय नोंथांमोना नोट ब्लकआव गावनि अफिसनिफ्राय लिरना हरबानो जायोना एरामखौ थां बिटिसिया मा मावदों मा मावाखै नायना फैथां बेखौलाय बड'लेण्डनोलाय मानो जाबनांगो होमबा सिरि जाबाय बिसोरो नंगौथ' जाबाय दे होमबालाय ना सिरि जाबाय बेवहायनो जोब्बायमोन जोंनि दसे उनाव बिपिएफनि सावरायनाया जालायबाय बिपिएफनि सावरायनाय बिएनसिनि सावरायनाया बारा गोबाव जायाखैनो आं खौरां मोनबाय आधा घन्टानिफ्राय 45 मिनिट रायलायखांनानै लिडारफ्रा ओंखार ब्लड थांजोब्बाय डिपुटि सिबा थांबाय सोरबा सोरबि थांबाय गासैबो मेक्सिमाम ओंखारजोबलांबाय सानै मानसि थालांबाय मेन मास्टार माइन्ड सानै मानसिया थालांबाय बिहाइन्ड बे ब्रेन बिहाइन्ड आरो बे सानैया मिटिं हलाव रायलायाखै मिटिं हलनिफ्राय ओंखारनानै हामसालियाव बे दिल्लीनि अफिसारफोरखौ लानानै 45 मिनिट फुसुर फासार रायलायबाय थादों जाहैदों 45 मिनिट रायलायखांनानै जोंजों रायलायखांनाथ' अफिसारा ओंखारनानै खौराङाव बुंबाय खौरांगिरिफोरनो 27 तारिखआव रायलायनाय जाफिनगोन हम मिनिस्टार थागोन होननानै टिभिआव ओंखाराखै होनबा जोंजों रायलायखांनानै बुंबाय दाने बिथांमोनजों 45 मिनिट रायलायखांनानै अफिसारा हटेलनि उनथिंनि दरजाजों ओंखारना ब्लड थांबाय जोंहा सासेया ओंखारनानै बुंबाय एक्सपार्ट कमिटिया दानाय जाबाय 27 तारिखै नटिफिकेसन ओंखारसिगोन नाथाय अफिसारफ्रा बुङाखैमोन मानोना बिथांमोननि बिखायाव सु हाबनाय बायदि जाना दङ 2 घन्टा सिगाङाव रायलायग्राफ्रा गोरलै नङा होननानै 2 घन्टा सिगाङाव रायलायग्राफ्रा गोरलै नङा बे मानसिफोरनि अरनाया बिसोरनि मेलेमाव हाबना दङ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनो साहस मोनलिया ब्लड ओंखारनानै थांबाय उनाव जोंनि सावरायनाया 27 तारिखै जानो गोनां आङो 25 तारिखै सोंहरबाय 24 तारिखै सावरायनायालाय जामारगोन ना जामाराबा बाद होदो जोंनि आन्दलन खालामनो मानसिफ्रा पारमिसन बिगासिनो दङ होमबा बुंहरबाय बियो बर' नोंथां आधा घन्टा सम आधा घन्टा आं हम मिनिस्टारजों रायलायनानै टाइमखौ हरगासिनो दङ दानिया आधा घन्टानि उनाव गैया 1 घन्टानि उनाव गैया आंनियाबो मिटारा दावखोगासिनो दङ मा जागोन अंख' खालामगासिनो दङ न'आव हारसिंनो जलाय सिखारलाय बै समावनो फन हरबाय निमाहा बिबाय बर' नोंथां 1 घन्टा लेट जाबाय नोंथांमोननि सावरायनाया 28 तारिखै 1 बाजियाव जासिगोन होननानै 28 तारिखै दानिया 28 तारिखै जागोन होननानै आं सोंबाय 27 तारिखआ मा सुनि गोनां दिन नामा मानो 27 तारिखआव जाला बेखौ नोंथांमोनानो बुंनायमोन गाज्रि दिन नामा नङा 27 तारिखआव माने ओरैबायदि सासे अफिसारा सफैया बेनिखायनो 28 तारिखआव नाथाय 27 तारिखआव मानो सावरायनाया जादिया नोंथांमोनाथ' मिथिबाय नङा होमबा जोंहा नेता सासेया राहुल गान्धीजों जै होफाबाय बैयाव राहुल गान्धीनि उनथिं गसंनानै बिनि उनावनो थोंजों बिरलांबाय उन्दुनाय गैया जानाय गैया लोंनाय गैया मा जागोन दा एक्सपार्ट कमिटिया जायाबा रायजोफोरनि सिगाङाव बुंनांगौ लाबाय मा जागोन दा थांनानै नेताफ्रा ओजों माने केम्प खालामनानै थाहैबाय बिसोरनो बड'लेण्ड नांला जेरैखि जाया एक्सपार्ट कमिटि नांगौ कपिखौ मोनबानो न'आव फैनो हायो आरो एक्सपार्ट कमिटि दानिया रायलायै एक्सपार्ट कमिटिखौ बिनानै लानानै फैबाय कपिखौ मोनबाय बिथांमोनहा बरननानै बुंबाय जे एक्सपार्ट कमिटिया जाबाय बिनि 5 मिनिट उनाव जोंबो कपिखौ बरनबाय मा लिरनाय दङ बेवहाय लिरनाय दङ थगायदों होनलायगोन जोंखौ बे अफिसारनि सिगनेसार होनायखौ लाखादों जोङो आरो बर'आवबो ट्रेन्सलेट खालामबाय जोङो नोंथांमोना बर'आवबो फरायनो मोनगोन मानोना बिराद गिदिर जारिमिन नालाय बियो जोंहा लिडारफ्रा बिना लाबनाय दानिया बेवहाय 2 नाम्बाराव लिरदों 2 नाम्बाराव दा एक्सपार्ट कमिटि विल कनसाल्ट all section of the society on the viability of the creation of separate state of